खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बराक दैमायाव सासे लाइमोना गोमानाय, नागिरनायनि नाजानाया सोलिगासिनो। बराक दैमायाव दुगैबाय थानाय समाव सासे लाइमोना गोमानानै थानाय समावनो सिलचर सोहोराव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोमोनांहोदों, जायनि जाहोनाव थागिबिफोरनि गेजेराव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिदों। बे दुखुनांथाव जाथाया बृहस्पतिबारनि बेलासे समाव जायो, जेब्ला 14 बोसोर बैसोनि सएपन दासआ गावनि लोगोफोरजों सिलचरनि गोदान दालांनि साखाथियाव सानस्रिनो थाखाय अन्नपुर्णा घाटआव थांदोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला आउटिंनि समाव सएपनआ गोथौ दैयाव फिस्लायनानै गोमादों। सएपन दासआ सपन दासनि फिसाज्ला आरो नखरा सिलचरनि स्वामीजी र'ड ओनसोलाव थायो। जाथायनि बागै खौरां मोन्नायनि उनाव जायगानि थागिबिफोरा थाबैनो मालुग्राम पुलिस थाना आरो हादोरसा डिजास्टार रेसपन्स फर्स (SDRF) हानजानो खौरां हरो। गोमानाय गथ'खौ नागिरनो थाखाय जायगानि ना हमग्राफोरजों लोगोसे SDRFनि मावथिफोरा रैखाथि हाबाफारि जागायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया हारि, हा आरो आबादनि रैखाथिनि थाखाय दावहा फोसावदों। आयेन बेरेखायै हाबफैग्राफोरनि थाखाय रेड आइ वार्निं फोसावदों। हादोरसानि थागिबि सुबुंफोरनि हारि, हा आरो आबादखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों दावहा। सरथाबन आरो बजालियाव जानाय गिदिर बिसायख'थि हानजाफोराव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया बुङो दि आयेन बेरेखा बांलादेशी मिया हाबफैग्राफोरखौ होखारनाय आरो गोख्रों सामलायनाया थागिबि सुबुंफोरनि थांना थानायनि थाखाय गोनांथार। बिथाङा सांग्रांथि होबावो दि बेफोर गुबै मुलाम्फाफोरखौ रैखाथि होनो हायैनि जाहोनाव खैफोद सोमजिफिनगोन। लोगोसे काजिरङा माहारियारि हाग्रामायाव मैहुर खालामग्राफोरा फैफिनगोन। शर्मा बिथाङा लाचित बरफुकनखौ बाघ हाजरिकाजों सरजाबनानै गगैखौ जारिमिनारि सोदांनायनि दाय होदों, जाय आखुआ जेबो जारिमिनारि बिथा गैया होनना बिथाङा दाबि खालामदों। जों जोंनि सत्रफोर, थानसालिफोर आरो हारिमुखौ बावसोमग्रा बर आश्रम लुबैया। गौरव गगैनि नोजोरआ बांलादेशनि सुबुंफोरखौ गादबनो हागोन होनना ड शर्मा बिथाङा बुङो दि सावलुं सुकाफा आरो लाचित बरफुकननि उनमोनथाइखौ हादोरसानि थाखाय मोनसेल' थार थुलुंगा होननानै बुङो। एजिपिनि बिजाथि दीपक कुमार दासनि जानानै बिसायख'थि फोसावदिंबाय थानाय बरपेटायाव राजखान्थियारि थासारिखौ नोजोर होनानै ड शर्मा बिथाङा कंग्रेसनि बिजाथिनि मुं थिसननायखौ बोखारनायनि सायाव गलायमोन्देर सान्नाय फोरमायदों। बरपेटायाव गोरोबलायनायनि देरहानाया सिगांनिफ्रायनो रोखा जाबायमोन। बिसायख'थि आय'गनि थिरांथायाव जों जेबो हेंथा होनो हायाब्लाबो आं दुखु मोननाय मोनदों। दावहा देरहानायाव जेबो रंजानाय गैया जेब्ला दावहाथिलियाव रावबो बेरेखा थाया होनना बिथाङा बुङो। गुबुन मोनसे खौराङाव दङ अन्ध्र प्रदेशनि बासआव गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 14 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव गाहाय मन्थ्रि मदिआ 2 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों। अन्ध्र प्रदेशआव जानाय मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाया गोबां नखरफोरखौ गोथौ दुखुआव खोख्लैदों। गंसे प्राइभेट बासआ टिप्पार ट्राकजों सौग्रावनायनि उनाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो सा 14 सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया मरकापुरमनि साखाथियाव फुंनि समाव जायो जेब्ला बासआ गंसे अन्थाइ खनि खाथियाव गंसे ट्राकजों सौग्रावो। दान्दिसे समनि गेजेरावनो गंनैबो गारिआ अर जोंब्लावो, जायनि जाहोनाव दावबायारिफोरा सिङाव थाबथाना थायो। जाब्रबथायनि समाव बासआव सा 35 सो दावबायारिफोर दंमोन, जेराव खायसेया थाबैनो खारखोमानो हादों, नाथाय गोबांआनो समाव ओंखारनो हायाखै। सा 15 सो सुबुंफोरा जोखोम जायो आरो फाहामथायनि थाखाय खाथिनि सरकारि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बे जाथायनि सायाव गोथौ दुखु फोरमायो आरो भुगिनांनाय नखरनो राङारि मदद होनायनि खोथा फोरमायो। साफ्रोमबो थैनाय सुबुंनि नखरनि सोद्रोमाफोरनो PMNRF निफ्राय 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन। जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनाय जागोन होनना फोरमायो। गिबि रिपर्टफोरा फोरमायो दि सौग्रावनायनि गोहोमनि जाहोनाव अर नांदों, नाथाय मावख'गिरिफोरा दासिमबो नायबिजिरगासिनो दं। जोखोम जानाय माखासे दावबायारिफोरनि हालोदआ गोब्राब हालोदाव दं होननानै मिथिनाय जादों, बेनिखायनो थैनायनि अनजिमाया बांनोबो हागौ।
गुबुन मोनसे खौराङाव दङ वाट्सएपआव फाननो थाखाय गथायनाय जोनोम जागोदान गथ'सा। आयेन बेरेखायै खांनायनि केसआव नयडानि नार्सआ 2.6 लाख रां बिदोंमोन। नयडानि मोनसे सोमोनांथाव जाथाया गथ'साफोरनि रैखाथि आरो आयेन बेरेखायै खांनायखौ लानानै गोब्राब जिंगा सिखांहोदों। सासे जोनोम जागोदान गथ'साखौ वाट्सएपनि गेजेरजों 2.6 लाख रांनि फाननो थाखाय गथायदोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय जादों। बे जाथाया सोराङाव फैदों जेब्ला सासे जराया सासे जोनोम जागोदान हिन्जावसाखौ खांनो थाखाय दं होननानै मोनसे वाट्सएप मेसेज मोनदोंमोन। जेब्ला बिथांमोनहा बे नम्बराव कन्टेक्ट खालामो अब्ला खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा गथ'खौ नांगौब्ला 2.6 लाख रां थाबैनो होनो थिनदोंमोन। बे केसनि दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे नार्स आरो गंसे प्राइभेट हस्पिटालजों सोमोन्दो थानाय मावफारियाफोर दं। बे जाथायखौ नायबिजिरनायाव फैनाय उनाव बे देहा फाहामसालिखौ दा बन्द खालामनाय जादों आरो बेनि लाइसेन्सखौ केन्सेल खालामनाय जादों। अजद मोननायनि उनाव पुलिस आरो सुबुं लांखारनाय बेरेखा हानजाफोरा थाबैनो राहा लायो। बिथांमोनहा मोनसे जथाय अपारेसन खालामदों आरो सानबानि गथ'खौ रैखाथियै रैखा खालामदों। बिबानगिरिफोरा उनाव रोखा खालामो दि अपारेशननि समाव अजद होगिरिजों सोमोन्दो लाखिनाय जादोंमोन आरो गथ'खौ रैखाथियै बोखांनो हायो। गथ'सा अनसाय कमिटि (CWC) नि बिथोन बादियै गथ'खौ साइक्रिपा शेल्टार ह'मआव दैथायहरनाय जादों। मावख'गिरिफोरा गोख्रों आयेननि सिङाव केसखौबो रेजिस्टार खालामदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिशरक पुलिस थानायाव सुबुं लांखारनायजों सोमोन्दो थानाय भारतीय न्याय संहितानि सेक्सन 143(2) आरो 143(4) नि सिङाव एफआइआर होनाय जादों। बे जाथायजों लोब्बा खालामनानै दासिम 3 सुबुंखौ हमनाय जादों। बिथांमोनखौ देहा फाहामसालिनि बिगोमा यशिका गर्ग, साखोन-सिखोन मावथि गजेन्द्र सिंह आरो अपारेशन थियेटार टेकनिशियान रणजीत सिंह होननानै सिनायथिनाय जादों। वाट्सएप मेसेजखौ फोसावनाय नार्सआ दासिमबो खारखोमानानै दं आरो बिखौ ट्रेस खालामनो नाजागासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ नायरा एनार्जिआ पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ बांहोदों। भारतनि देरसिन गावारि थावनि खुस्रा फानग्रा नायरा एनार्जिआ गेजेर सानजा दाङाबाजिनि गेजेराव बुहुमनां क्रुड थावनि बेसेना गोख्रैयै बांनायनि उनाव पेट्रलनि बेसेनखौ लिटारसेयाव 5.30 रां आरो डिजेलनि बेसेनखौ लिटारसेयाव 3 रां बांहोदों। नायराया गासै भारतआव 7,000 सो पेट्रल पाम्पफोरखौ सालायो। नाथाय सोरखारि थाव फानग्रा कम्पानिफोर इन्डियान अइल, BPCL आरो HPCLआ खुस्रा थावनि बेसेनफोरखौ जेबो सोलायनाय गैयाजासे लाखिदों। प्रिमियाम पेट्रल आरो बाल्क डिजेलनि बेसेनखौ बारायनाय जादों, नाथाय सरासनस्रा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ सोलायनाय जायाखै। गुबुन मोनसे खौराङाव दङ बारसापारा स्टेडियामाव सेप्तेम्बराव भारत वेस्ट इंडिज सानसेयारि बादायलायनाय। 2027 मायथाइनि फेब्रुआरियाव सीमा गावस्कर टेस्ट खुंफुंगोन। गुवाहाटीनि बारसापारा स्टेडियामखौ मोननै हादोर गेजेरारि मेचखौ खुंफुंनो थाखाय सायख'नाय जादों। भारत आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव सानसे हादोरनाङारि ODI आरो भारत आरो अस्ट्रेलियानि गेजेराव बर्डार गावस्कर ट्रफीनि टेस्ट मैच। टीम इन्डियानि 2026-27 नि नखर सिजननि बाहागो महरै। भारतीय क्रिकेट कन्ट्रल बोर्ड (BCCI), जाय 2026-27 नि थाखाय सिनियर हौवाफोरनि हादोर गेजेरारि नखर सिजननि थाखाय हाबाफारिखौ मावख'आरि महरै फोसावदोंमोन, गुवाहाटीखौ मोननै हादोर गेजेरारि मेचनि थाखाय थावनि महरै मुं होदों, जेराव जौसिन भारतनि क्रिकेटारफोरखौ बाहागो लानाय जागोन। गुवाहाटीखौ IPL फ्रेन्चाइजी राजस्थान रयेल्सनि नैथि नखरारि थावनि महरै मुं होनायनि उनाव बे फोसावनाया जादों, जाय IPL 2026 नि गिबि नखरारि मेचफोरखौ 30 मार्च, 7 एप्रिल आरो 10 एप्रिलाव बारसापारा स्टेडियामाव गेलेगोन। गुवाहाटीआव 30 सेप्तेम्बराव भारत आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव नैथि ODI बादायलायनायखौ खुंफुंगोन। वेस्ट इंडिजआ 27 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनाय मोनथाम मेचनि मोननै सानसेयारि सिरिजआव दावबायगोन आरो बाहागो लागोन। रंजानायखौ बांहोनानै गुवाहाटीआ मुंदांखा बर्डार गावस्कर ट्रफीनि थामथि टेस्टखौ खुंफुंगोन। अस्ट्रेलियानि हेंथायै गोबां नेनानै थानाय मोनबा मेचनि टेस्ट सिरिजआ फैगौ बोसोरनि 21 जानुवारिनिफ्राय जागायगोन, जेराव थामथि टेस्ट मेचआ गुवाहाटीआव 11 फेब्रुआरिनिफ्राय 15 फेब्रुआरिसिम जागोन। जोबथा खौराङाव दङ ट्रायल रुमाव अजद होनाय CCTVआ जरहाट बुटिकआव दावराव सोमजिहोदों।
जरहाटनि देवल र'डआव साज मुंनि बटिकनि हेंथायै गोख्रों अजद दैखांनायनि उनाव हर गेजेराव मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिदों। खौरां मोन्नाय बादिब्ला बटिकनि ट्रायल रुमनि सिङाव सीसीटीवी केमेरा फज'नाय जादोंमोन, जायनि जाहोनाव ग्राहकफोरनि गेजेराव रागा जोंखांदों। थासारिया अब्ला बांदोंमोन जेब्ला सासे आइजो बायगिरिया बिगोमानि सायाव जि-जोम सोलायबाय थानाय समाव फुटेज रेकर्डिं खालामनायनि अजद होदोंमोन। बे जाथायनि जाहोनाव बुटिकआव दुंहाव थासारि सोमजिदों, जायनि जाहोनाव ओनसोलाव बेले-बेजे सोमजिदों। पुलिसआ थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो बिगोमाखौ हमनानै सोंथि खालामनो थाखाय जरहाट सदर पुलिस थानासिम लाङो। जरहाट सदर पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों आरो दासान्दि जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।